5:30 जाबाय टाइमा। आइ फिसाया दुद्रुनो आयौ जिउ दे आयौ नायलाय आयौ फिसाया फाग्लि आयै फिसाया आयौ नायलाय लोगोफोर आयौ जम आयै नास्राय निस्ला गोजा आयै सिमां ना मोगथां जाखो आयै अभार जाबाय सिमां ना मोगथां मोनबाय आं थैगोनसो आयै निजोमा आइ नोंमारगौहाय बाजै बुंनाया जालायसिगोन बिनि। हेल' एभ्रिवान गुड इभिनिं बयनिसिमबो। नै दा जोङो बेयाव बार जानो फैलायबाय आरोना ओमफ्राय माने सासे मादैनिफ्राय बै जेकेटखौ लाबोबाय आरोना जों ओमफ्रायहाय नैबेयावहाय बार जानो दसे थादोंमोन आरो ओमफ्राय दा माने नास्राय फावना नुदों लोगोफोर थ' बे नास्राय फावनाखौ जोङो हखांनो आरोना हखांनो सानबाय माने जेखाइबो लाना फैखाबाय ओमफ्राय बेरायनो फैथावथाव नै दा नुबाय आरोना नास्राय फावना आरोना लोगोफोर नास्राय गोरि ना नास्राय निस्लाथाय नायदो आरोना लोगोफोर नोंथांमोना एकदम माने जेव आरोना लोगोफोर बिमाबो फिसाबो जेव बिराद मोजां बार नांदों नै बिराद मोजां बार नांखादों थ' जोङो रेडि आरोना ना गुरनो जानजि खाफ्राखाबाय रेडि जाखाबाय नायदो दे खारखोना माखोथाय ना फावनाया खाराखैना ओमफ्राय जोङो जि नैबे मादैमोननिफ्राय ना सासे बिनानावनिफ्राय जों मा फुल लाबोदों नै जेखायाव आइ फिसा नैबे स्नेक प्लान्ट लाबोदों नै स्नेक प्लान्ट लाबोदों बेखौ दोनसै नैबेयाव मादैया एकदम आंनो बानलु बोरदोन हरबाय ओमफ्राय नै जोंना सिस्टारा नै मा होनो थास' फुल हरबाय ओमफ्राय नैबे आरो फाख्रा फुल आयै हासारखौ लस खालामनो हानाय नङा ओमफ्राय नै बेखौबो आरोना लोगोफोर बेखौबो हरदों जोंना सासे सिस्टारा ओमफ्राय नै बेखौबो ओमफ्रायथ' स्टार्ट जाबाय आरो जोंना ना गुरनोसै जानजि खाफ्राखाबायलै थुदो आं खबाइ आजावग्रा खालाम जानोसै सिथा खारबाथाय गैला गोसोखा नोङो गाब्र'बाय नै दे जि मोजां बार बारखादों 5:30 जाबाय टाइमा। आइ फिसाया दुद्रुनो आयौ जिउ दे आयै नायलाय आयौ फिसाया फाग्लि आयै फिसाया आयौ नायलाय लोगोफोर आयौ जम आयै नास्राय निस्ला गोजा आयै सिमां ना मोगथां जाखो आयै अभार जाबाय सिमां ना मोगथां मोनबाय आं थैगोनसो आयै निजोमा आइ नोंमारगौहाय बाजै बुंनाया जालायसिगोन बिनि आयै लिरदोदो जालायखाबाय नै जि बुरजा दे गुरबाव हबाव आयै फिसालाय दैयाव दोनहैनांसिगोन आब' आयै मासे बारबाय आयै बारदों नै जि बुरजा लोगोफोर आयै नै हबावबाय नै एसेल' गाखोदों दे खारसारजोब्बायना होनबाबो आयै जि बुरजा मोनबायहाय खनसेनो ओइ नोंनि जेखाया बिराद लाखिथ' देग्लाय नों फुरा बिदि मोनसिगोन खबाइ थाला मोनबाय थासिगोन नों एबार खनसेनो खबाइ थाला लोमखादोंलै लोगोफोर नै दे गुरबावलाय नै मासे मानै आयै माबा बुरजाया हले बिराद बुरजा दे ने फुवाना बिराद बुरजामोन आयै मोनबायबो मोननायालाय मोनै जायासै बोरैबा बिमाखौथ' मोनखायासै औ आयै जि जोम खबाइ थाला लोमखाबाय नै लोगोफोर नंखाय नङा एकदम खबाइ थाला लोमखाबाय आयै ओइ नै मोनबावबायसो लेथेर फेथेर जाबाय ओमफ्राय जोङो आन्दाजैसो फैदों आरो माने नुबाय थाखायो जों बेरायनो फैबा ओमफ्राय माने जेखाइखौ लानानै ओरैनो बार जानो फैनाय जादोंमोन आरोखि जेखायावनो फुल गोजासो जोंना थ' फुलसेना मोनबोबायना खबाइ थाला लांखादोंलै खनसेनो आयै फिसाया नैखौ खनसै आं आयै नै
ओइ फिसा मासे बोरै मानै माथाम माब्रै माबा सयथा सातथा नि मेरला सिरिबाय नै माबा गोलैबाय नयथा आयै नै फैबाय थागौ बिराद बुरजा फिसा होदोंमोनहाय खिन्थु ने ग्लं होनदों बैयावनो बेखौ खनसै आं थै आयै अन्थाव बाथाव नै एसे रथ'बा नै हायाव थाजोब्बायहाय आयै फबजाबावबायसो थ' थांसै थ' आयै फिसाया लिलि आब' लेथेर फेथेर फबजाबावबायसो नै बिलाइ लेथेर फेथेर ना मोनगासिनो नै आयै बेबि होनलायखासिगोनहाय नायथोंसै बियो लखबनानै दैयाव आराम दोननोसै फ्रेस गाबोन फुङाव मोनजाखायो जोंहा होमबालाय माथो लेंहरदोहाय लेंहर मा बेसेबां जागोन बिलाय जमा जाथोंसै आयै र' एसे सोमसै खबाइखौ आब' सोर बिलाय सिरि रायलायो मानखो आयै ब्र' जाजोब्बाय बिसिनि लामा गोदाना र' आं आखाइखौ एसे खनसेनो खबाइ थालालै थैगोनसो नै आयै लोगोफोर एसे नुसारदोंना नै र' आं नै खबाइ थाला लोमलायनायनो हानहरनो आयै दिनैसो लोगो मोनदों नाय गोरि ना निस्लाथाय गोरि आयै नै लामाया ब्र' फ्रुस आंनि बेवाइनि लामाया थैगोनलै नै गाग्लिजोब्बाय बेवाइ नै थ' आयै बैयाव थांबायना नोंहाबो जेखाइ बायखादों नानि बायखानाय होमबालाय एबार गुरनो हासिगोनथ' नोङो थ' ओइ आंना आयौ प्लास्टिकआ आब' सुजोब्बाय गारि साबिबो औ थ' ओइ दै जेखाइ मासे लाखिलै निजोमोनना लोगोफोर गाज्रि साननाङाहाय माने जाखायोना जों मानसिया मेरला हनानै लांबाय लोगोफोर जोंहा दिनैसो खनसे ओमफ्राय खिन्थु खबाइ थाला लोमलायनाय आरोना खनसेनो खबाइ थाला लोमनाय मोनखादों औ जेखाइखौ माने जोङो मानसिफ्रा दा ना गुरनाय स्टार्ट जाबाय नालाय जेखाइखौ सासे मादैनिफ्राय लाना फैदों आरोना बे आब'आ ओमफ्राय बार जानो दहायनो औ मोनदों दहायनो माने आं खिन्थाखादों बार जानो फैनाय जादोंमोन होननानैहाय थ' मोनबाय आरएस फेमिलि नै जाहा लिंसार एक्टरनि खाजिन ना बिनानाव आरोना लिंसार एक्टरनि ओरैबाद नायनो लुगैयो फाग्लि फावखुंगुरफोरनि बिनानावफोरखौ नै थ' मालाय बिउटिफुल नायनो मोजांथार मेगन बेस्रां नै दासो बिब'नि माबाखौ सोंनो रोंदों बि दायो नाय आं दाख्लिनिफ्राय नायनायदोंमोन ओमफ्राय नामखौ बावनानै थादों आरएस फेमिलि ब्लग सार्च खालाम दे आं दहायसो लोगो मोनलायबाय लिंसारखौ ग्रावनो माने लिंसारखौ लोगो मोनबाय थायो आरोखि आङो ओमफ्राय नायनिफ्राय नायलाय खब्बाय गेजेरसे नाया आयंआ गदों फिसालाया ग्रोब आंना टिउसननिफ्राय बेस्रा थाबायनानै फैदों आयंनिखौ नायथां आयंनिखौ गारि साबिखौ हरदो नायदो गारि साबि नास्राय थाबायदो आब' माने स्कुटिखौ ओरैबाव दोनदोंमोन आरोना जोङो आयौ जि गरम थैगोनसो औ खेरखाया बैयाव दङ र' नै लोगोफोर नायदो नै जोङो हखांनाय नास्राय फावनाय आरोना आयै दोलो थारहाय मा दे मोजां दासो आयंनो होदो आयंनो नै आयै खब्बाय थाला लोमखानाय नै खनसे हनाय लोगो खनसेयाव मोनजोबखादोंबो गोरि ने खनसेयाव मोनदो बेखौ ओमफ्राय उनावसो एसे जेखाया लेरदो जालायलायदोंना नै मा बेबि नास्राय बेबि खनसेनो मोनजोबनाय खनसेयाव मोनदों बेखौ गासिबो नङा अबा 6टा 7टा उनाव माबाबाय आरो देरबानो बिदिनो फवासे बाब सेरनैसो जागौमोनहाय मा इयो खिनामा नङा हासो आयंमोननि हा गोमो औ हायाव गाग्रबखादों बे सासे लोगो थाथ'लायना ना हमनाया जेखाइ लायदों आब' आनानदि थामोनहा दे ओमफ्रायो माबाबाय नाखौ नायनो फैबाय बार जानायफोर नास्राय बिमाजों ज'दोंमोन
बिमाया फिलौ थांखाबाय ओमफ्राय बेखौ मोमोथार बिमाया एवथुमनानै दोनजागोन दोनजाया नोंसोर दोनजायो होमबालाय माथो नै मा जालु एम्बु खुगा होननायनि जाबाय नुबायना लोगोफोर नोंथांमोना खोन्थाबाय आरोना नाखौ लखबनानै खनसे माबायावनो माने हखांनायावनो आधा केजि जख' मोनखादों आधा केजि जागोनदां ने आं आधा केजि जागोन बायदि मोन्दों आरोना खनसे हगासेयावनो बिदि मोनबाय आरो बोरैबा ग्रोब हनो मोन्दों आरोना ज' थानाय जायगायाव जि नागिरबाय थादोंमोन बेयावनो नुदोंमोन बेयाव नुयोमोन बहा थांखो होननानै ओमफ्राय जेब्ला आं आब'खौ लेंबोयो ना थुरि थांसै होननानैहाय ग्रोब नुसनबाय आरोना अब्ला नोंथांमोना नुबाय दिनैनि भिडिअखौबो आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय मोनाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय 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 ना गुरग्राया नै बाय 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 डेन्जार बोलो दंलै नुबाय एफा बुरजा नाखौ हखांनो हानायनि खोथा